जायफोर सुबुंफोरा जिब जुनार फिसिनानै मोजां मोनो, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सानथामनि हाबाफारिजों डिमाकुसियाव जिब जुनार फिनाय आरो बेमार आजारनिफ्राय रैखाथि जोथोन लानायनि फोरोंथाय बादा होनो थांगासिनो दं। फैगौ 1, 2 आरो 3 जुन खालाराव फेरगाव ब्लक बिस्सु आरो ग्रीन इनभारमेन्ट टास्क फर्सनि जथायै बानजायनायाव 45 नं फेरगावनि सिङाव थानाय डिमाकुसियाव बेसेन नाङाजासे दाउ, अमा, बोरमा आरो मोसौफोरनि बेमारफोरखौ रैखा खालामनानै जोथोन लानायनि फोरोंथाय होनाय जागोन। थोंजोङै गामि ओनसोलाव जिउ खुंबोनाय नखरफोरनि गिबि धोना जिब जुनार फिनायानो। बेनिखायनो गोसो गुदुं जिब जुनार फिसिग्रा आबादारिफोरा फैबाय थानाय जुन दाननि 1, 2 आरो 3 अक्ट'खालि रोंगौसार गोनां फोरोंगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै लाफैनो हागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों। लोगोसे थाबैनो 7896745545 जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन होननानैबो मिथिहोदों।